खौसे जानायनि रायजो राजानि मोखाङाव बेसेबां सैथो? हाग्रामा महिलारि सारा जों जे ज' जानायाव गैया होनफ्लाङो नामा, बोरैबा खुगानिफ्राय ओंखारो नामा, बेखौसो नागिरदों बायदि होननानै आं मने खालामनानै दंबाय थायो। मानोबा मालाबा माबा खारनाव ओंखारोबा हयथ' जोंखौ बिथांमोना ब्लेम होनायनि स्कपखौ लानो नागिरदों नामा होननानै आङो सन्देह खालामदों। दा बेसेबां सैथो जायो जाया बेवहाय रायजो राजाया आंखौ दोषि हिसाबै साननो नाङा, बे आंनि बिबेकजों मोनदांनाय बाथ्रा, आं बेखिनिखौ बुंनाय जायो। फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिटिआर हानजानिफ्राय गिबि फेज सा 24 बिजाथिनि मुंखौ मैया फोसावबाय। नोंथाङा एक्जिस्टिं एमसिएलए हिसाबै नोंथाङा मोनगोना सियरखामोन, अब्लाबो मैया फोसावदों नामा फर्मेलि लिस्ट जाबाय, गोसोआव माबायदि मोनखो? गिबि खुलुमग्रोबाय। गिबियाव आङो जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारजोंनि बिपिएफ राजखान्थि दोलोनि गाहाय बिथांखौ आं गिबि आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावगोन। मानो होनोबा मानगोनां बिथाङा आंनो दतमा समस्तिनि बिजाथि हिसाबै फिन खेबसेबाव गनायथि होबावबाय, बेखौ आं गोसो गोरबोनिफ्राय बिथांनो आङो धन्यबाद जासिदों। आरो फैबाय थागोन समाव निस्सय बिथांमोननि बा बिपिएफ राजखान्थि दोलोनि मुरब्बि बिथांमोननि आं सहाय सुजुगिता मोनगोन होननानै आं कामना खालामदों। आरो बे ओनसोलनि दतमा समस्ति हिसाबै आङो बिभिन्न जाथि जनगोष्ठीफोरनि अनसायनायखौ मोनगोन होननानै आङो मिजिंथिदों। आरो जोङो थांनाय 2005निफ्रायनो जेरैबायदि जोंनि दतमा समस्तियाव बिभिन्न जाथि धर्मावलम्बीनिफ्राय जोङो अनसायनायखौ मोनबोबाय थाखादों। ओंखायनो जों गोरायै बुंनो हायो दतमा समस्ति हिसाबै फिन खेबसेबाव बिपिएफ राजखान्थि दोलोखौ बे ओनसोलनि रायजो राजाया निस्सय देरहासार खालामनायाव मदद होगोन। आरो बेवहाय आङो बिजाथि हिसाबै देरहासार जागोन, आं बेखौ 100% रोखा होननानै आं बुंनो लुबैयो। दिनै जों नुनो मोन्दों फुंबिलि समनिफ्राय नोंथांखौ बिजाथि महरै मोनफिननो हानायाव हानजानि अनगायैबो ओनसोलनि माखासे मेलेमजिबि सुबुंफोराबो बरायफैदों। थारैनो माबायदि फिलिं? दा गोसोआव बिराद रंजानायबो मोनदों। लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजानि जे माखासे दायबद्धताखौ आंनि खर'आव बा आंनि रेसपन्सिबोलाव आं रुजुननानै लानांसिगोन। बा आं बे ओनसोलखौ फारफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो सामाजिक अर्थनैतिक राजखान्थि भाबै बे ओनसोलखौ सचेतन खालामनांगौआ, जों गोजौआव लांनांगौबा बाहाय बिराद गिदिर बिबान दं होननानै आं सानो। आं आसा खालामदों गिलिर बिबानबाबो बे ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे बे ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल मानगोनां बिथांमोननिफ्राय आं सुबुरुनखौ मोनबाय थागोन। आरो फैबाय थागोन समाव निस्सय आङो बे ओनसोलखौ गोजौ फारसे आवगायलांहोनो हागोन होननानै आङो मिजिं खालामनानै दङ। नुनो मोन्दों जे खुंथाय गोहो गैयाब्लाबो आगोलाव नोंथाङा जितु देरहाखादोंमोन, अब्लाबो नैबे बिटिएफ हानजायाव जयनिं जाफैबाय थानायखौ नुनो मोनो। दिनैबो माखासे जयनिं जादों। बेवहाय जोङो बे जोंनि दतमा समस्तिनिल' बाथ्रा नङा, समस्त बिटिसि 40टा समस्तियावनो दिनैहाय प्रमद बर' बिथां दैदेननाय जे इउपिपिएल राजखान्थिनि दोलोनि सरकार, बिथांमोना बे ओनसोलनि जेबो मोजां खामानि मावनानै होनो हायाखै। दिनैहाय एग्जाम्पल हिसाबै दाख्लि जालांनाय जे एसेमब्लि, बे एसेमब्लियाव सिएसपिनि दारै साबेसे साख्रि होनाय जाखो होननानै जोंनि सासे एमसिएलए लोगो बिथाङा सोंथि लाखिदोंमोन। बे सोंथि लाखिनायाव बिथांमोननिफ्राय एन्सारखौ बा रिप्लाइखौ जों मोनदों। दिनैसिम दासिम सासेबो मानसिनो टारगेट जों साख्रि होनाय जायाखै। साख्रि होनो लादों दासो गोदानै दाख्लि इन्टारभिउ जों फाथिखांबाय। दिनैसिम दासिम सासेबो मानसिनो साख्रि होनाय जायाखै। आरो लोगोसे जे बिटिआर 2020नि 27 जानुवारियाव जे सुक्ति जालांनाय, बे सुक्ति जालांनायाव जे 1500 कोटि पेकेजनि जे होनायनि जे खोथा दंमोन, बेखौबो दिनैसिम फैयै सरकारा 5 बोसोर बाबेनलांनायनि उनावबो बिथांमोना दिनैसिम 15 कौटियाव 15 थाखाबो बिथांमोना बे बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनि जौगाखांनायनि खामानि बा हाबाफारि बिथांमोना लानो हायाखै। ओंखायनो जानो हागौ बे ओनसोलनि जोंनि बिटिसि बासि रायजो राजाफ्रा फिन खेबसेबाव जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव सरकारखौ लाबोफिननो जानजि खाफ्रादों। जायनि थाखाय दिनै लोब लोब बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा जोंनि बिपिएफ राजखान्थि दोलोनि फारसे फैनानै जोंखौ सहाय खालामनानै फिन खेबसेबाव सरकाराव लाबोनो बिथांमोनाबो थिरांथा लादों होननानै जों आसा खालामनो हायो। जोबथा मोनसे कुइसन,
फैगौ बिटिसि बिसायख'थियाव नोंथाङा सोरजों कन्टेस्ट जागोन आरो बेसेबां सापर्टनि फारागथियाव देरहागोन होननानै सानो? दा आंनि नुनायाव बेवहाय जोङो जातीय दल संगठन बा जातिखौ सेथना लाबोनाय लाबोग्रा मोनसे जायगा हिसाबै बे दतमा समस्तियाव गोबां एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन दङ, साहित्य सभानि गोबां दैदेनगिरि बिथांमोन दं। बेवहाय जोङो नुनायाव सोरबा मानसिफ्रा दस्रा बुजियोबाबो बेवहाय जोङो बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव जोङो कन्टेस्टआ जागोन। कन्टेस्टआ जायोबाबो जों बिपिएफ राजनिति दोलो हिसाबै बेवहाय प्रमद बर' दैदेननाय बिथांनि जे सरकार बेखौ नटसात खालामखागोन। बे 100% जों बिपिएफ राजनिति दोलो हिसाबै दतमा समस्तियाव जों 2,500 3 हाजार भट बांसिन लानानै जों बेवहाय देरहानो हागोना एकदम रोखा 100% आरो। सार खुगा खुगा खोनागासिनो दङ एबसुनि आफादगिरि बा गुबुन गुबुन आफादनि आफादगिरिफ्राबो खौसे जानायनि रायजो राजानि मोखाङाव बेसेबां सैथो? खौसे जानायखौथ' जोंबो लुगैयो, साफ्रोमबो बर' रायजो राजाया बेखौ लुगैगोन। बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसियाबो लुगैदों मोनसे राजनितिक दोलो आमब्रेलायाव थानानै जोङो बे ओनसोलखौ जाहाथे जौगाखांलायलायनायाव जों बयबो बाहागो लाफायो। खिन्थु राजनितिक हिसाबै बा राजनितिकआव मालाबाबो मोनसे साथानि सिङाव थानानै देशखौ बा मोनसे कान्ट्रिखौ सालायनाय जों बिदि खुनु उदाहरन गैया। ओंखायनो आं सानदों, जोंबो लुगैदों नंगौ जोङो बिपिएफ आरो इउपिपिएल हिसाबै जों ज' जायोबा निस्सय जों जौगाखांनायावबो गोरलै जागोन। खिन्थु बेसेबां हसा अत्तयै बेसेबां आन्तरिकताजों ज' जानो खावलायदों बेबो साननो गोनां। मानो होनोबा समायानो गैला। दा एकदम मुरामुरि अबस्था होनबाबो भुल जाया। 1-1.5 मासल' बेब'धान दंसै इलेक्सना। दा बेवहायसो ज' जानायनि खौसे जानायनि बाथ्रा बुङोबा राजनितिकआव मेला हिसाब खिथाब खालामनांगौनि प्रयजन दङ। दा बेवहाय जास्लाबगोन ना जास्लाबा आंहा बेवहाय बेक्तिगत हिसाबै आंहा सन्देह दं। आरो आङो सम्पुर्ण आंनि जे भइस लाखिनाय बे आंनि बेक्तिगत खोथा दे, बेहाय दलीय भाबै आं दि खोथा बुंदों बे नङा, आं बेक्तिगत हिसाबै बे खोथाखौ बुंदों। मानो होनोबा दा आंनि बेक्तिगत बुजिनायाव मालाबा मारैबाफोर हाग्रामा महिलारि सारा जों जे ज' जानायाव गैया होनफ्लाङो नामा, बोरैबा खुगानिफ्राय ओंखारो नामा, बेखौसो नागिरदों बायदि होननानै आं मने खालामनानै दंबाय थायो। मानोबा मालाबा माबा खारनाव ओंखारोबा हयथ' जोंखौ बिथांमोना ब्लेम होनायनि स्कपखौ लानो नागिरदों नामा होननानै आङो सन्देह खालामदों। दा बेसेबां सैथो जायो जाया बेवहाय रायजो राजाया आंखौ दौसि हिसाबै साननो नाङा। बे आंनि बिबेकजों मोनदांनाय बाथ्रा, आं बेखिनिखौ बुंनाय जायो।